थांनाय 26 तारिख अक्ट'बर बृहस्पतिबारनि सालमारिआव ताखौ बिश्वजित देबबर्मा फुंनि जराव बासाइबारि हासोंनि खरां कमिउनिटि हल गानाव बिनि दाराबाय गैनैखाय साहित्यखाय बासावै कक्सलाय तंमानि फेबा अ जराव आतमसा अटो मालखं इस्पेक्टर फायै बन थदाय रिफायमानि कक्तुमा फेबा लगी लगीनो ताखौ बिश्वजित देबबर्मा उरिवै थांका देरेनो बखरक नागै बखरक फाटिका याकुं फाटिका ताई याक देहार फाटिबायखा ताई पाइथागो ताखौ बिश्वजित देबबर्मानो खुवाई साक हामनगो बिनि दारासं पाल पालखे तलाङै थांका खुवाई साक हामनगो तलांमानि यागुलो खुवाई साक हामनगो बनो नारगै मालिया बनो लेफार हजाखा जिबि साक हामनगो फियाबा मिया 29 तारिख सालमारि वो हुंके ताखौ बिश्वजित देबबर्मानि लागमा फुंनि 11टा तामानि जराव जिबि साक हामनगो बिनि लागमा सौयै थांका पाइथागो ताखौ बिश्वजित देबबर्मानि नगनुखंनि बररक नुखंगो तैफायगा ताखौ बिश्वजितनि मांगो थैनो फियाबा कक्तमानि बिसिंथि सायमनखा जे ताखौ बिश्वजित देबबर्मानो अटो मालखं बाइके थताय रिफायनाय बिनि मुंखा पाप कोकर ताई बिनि अटो नाम्बारखा ER062777 हिनै सायमनखा कक्तमावो पियाबा खाबां दावताय बुहुजों अ संसाराव आसाय फायै सालसा जतनिनो लागमा कमावो लागमा सौवो फियाबा लागमा सौनानै फानो अनेक गथि लागमा सौमुं दंगो फियाबा बाक्सा हिंके सागातै मालखं लायै बहक बुखा फादौनो थैयो जागावनो बाक्सा हिंके अटुरक बाय मालखंराव बाय फेरा जागैबो जिबि साखाम एबा साखाम नगराव थांगै लागमा सौनायबो दंगो एबा थंगार पेरें क्लाय दंनायबो दंगो फियाबा बाक्सा हिंके सागनि लागमानो सागनो ससाइटिखै थैनायबो दंगो फियाबा बाक्सा हिंके बुइबाय चालाय नोंलाय ओंथानिवो बखरक फात्रि बुजागो बाक्सा केबा ओ ताबु उजानि हिमाननि बिसिंतै बहमै इंगै थैयो अमा हाय पदरे पदखैनो सालसा बरनो लागमा सौयै थांनांगौ फियाबा लागमा सौयै थांनानै फानो बुइबाय बुजागै बुइबाय फेरजागै अमा हायकै लागमा सासै थांमानिनो जत्तनिसै कष्ट ओ हायुंगो आसै फायै फियाबा थै थांजानाय ताखौ बिश्वजित देबबर्मा ब आसामबारि अञ्चलनिबो ब खरकसा IM दाइबुलुनिबो खरकसा ब सेक्रेटारि हिनै सिनि जागो फियाबा बनो मिया थांगै बंनि पार्टीनि जत आदं मिया बनो बरम लायखा ताई बिनि मांगो थैनो नायरं लायखा फियाबा खाफां दहताय बहुसं ताखौ बिश्वजित देबबर्मानि इमां गोबां मा तंमानि इंना बसा खरकसानो तैयै बिहि खरकसानो तैयै बुमानो तैयै गोबां मा बिनि इमां सनांबै तनिमानि इमां वावै तनिमानि दंना फियाबा तिनि ताखौ बिश्वजित देबबर्मानि इमां तिनि कुरुगै थांमाबाय तिनि मुख थांसारि मालिया तामुगै हिंखाय ताखौ बिश्वजित देबबर्मा अटो बाय थराजागै बिनि लागमा सौयै थांमानि बिसिंतै बिनि इमांनो तिनि मुख थांसना मालांलिया अ संसानो याखारै मा थांजागा ताखौ बिश्वजित देबबर्मा फियाबा ताखौ बिश्वजित देबबर्मा ब एरें नगो आसुगै तंगिया बासाइबारि हाथियावबो बिनि फालनक दंगो ताई बिनि साक बायथांनि मालखंबो दंगो मालखंरावबो ब मथरै चालक चावो ताई ब फालनगो फायै फालनक ब खुलगै ब मानिखोनै फालै चावो ताई बिनि गोबां मा इमां तंमानि अमा हायखिनो मोसानो कुजु कतर खायै गलांना मुसुमानि समय दंना बिनि फियाबा ब याखारै मा थांखा बसा खरकसा 5 बोसोरनि चिरायनो ताई बिहिंनो याखारै बुमाव फानो याखारै अ संसारनि जत ताखौ बुहुक संनो याखारै ब तिनि मा थांजागा ताखौ बिश्वजित देबबर्मा नायतंदि चिनि कक टिभिनि बिसिंतै अ मांखलिनो भिडिअ रिपोर्ट चिनि कक टिभि खबरमाखा आं प्रेसिडेन्ट हिसाबै आनो खबर बासाइबारिनि आनि जारा कनबि आयम धरनि आनो खबर हमान परे आनो अबनो जे साका जे आनो सार बिश्वजित देबबर्मानो कायसा मालखं अत हाय थतायनि फैखा हैना आनो सान ओंखाय बिश्वजित आनि ताखौ खासुकसा बेलाय माया गोनांगो बेलाय एपटिक पार्टीनिबो सामु खामफैनो तांगो ओंखाय बहिमै तंमानि जरावो रं साइतो फायै अट मालखं फायै जे थतायनि फैखा चिनि बिश्वजित बायनो अबनि परे ब लगी ना आं खबर माखा आरो थांबाय वाइसाय पाका पिलार थांबाय जे देरेन तंमानि अ पुनाबो थांबाय नांगै खा नै आं खबर माखा बनि याक रक पोसाक रक बखरक रक बेलाय दुख माखा आं फटो रकबो नुखा फटो नुमा परे बरक तलां लायखा खुवाई हस्पिटाल तलां लायखा आवरन परे बनो लगी न रेफारि रहका जिबि हासपाताल थांनो परे किसुता डक्टर काम सानायाबो साका हांखाय तो कमेन्ट हामिया नै सासवानो
जे फुजानि जरावो बरक जे बिश्वजित देबबर्मानो गाहामखाय बरक ट्रिटमेन्ट खायदिया এই কারণেই না आं आसा खायो माने आं वानसुगो जे जोंनि बिश्वजित देबबर्मा माने अबहायिं होना आं যতদূর आं खबर मानखा अ जागानि डक्टरबो आं चेष्टा खायदिया जे कक सालायना बागो किन्तु केबो रिसिभ खायो गाय आं अबनो जे सनिग्राफि बर सिडि स्किन खायना दं माने এই জিনিসটা বড় খাইদিয়া বরংनो खिगलायतनिखा जिबि हास्पाताल सुनो अक्सिजेन सिमिरिबो गाबो बेलाय दुर्भाग्य कपाल खाराप मानो अबो माने तिनि तिब्रा सरिनि कपालो बेलाय बिरमान मानो अमति इंनानि कगिया तिनि अबनो आं सानामो सुंगो सिनि बिश्वजित तिनि मताय सुनो याकाय क्लांथोगा बनि सुस्थ शान्तिखौ लामा कल नुई दंफांबो बनि आत्मा शान्ति नुई दंफां आं अबनो सानामो सुंगो जतनो चिनि IMW कनबिरंनो आं जतनो अबनो सानामो सुंगो आव चिनि बरक खासुकसा मै थांका बेलाय जों खाखांनाय जायो हंका आं ते थेजा सुंना मुसुंगो नायदि दाउ महाय पार्टी मुङो तो चिनि बरक रक बंनि बरक एमां वानसार एमां जे थुटाई कायसा करसे कसर जागाव सालबात करे खाय दं दे मन उक्लगो कुन पुरपिरि प्लान उक्त तंग नंग बतिन वानसु अब तो आं असो सासुर ना याफबा आंबा जत आं जे विजिट ताव तां इनक्वारी खायनाय अरनि जाम्पावार PS बाय आं कक सालायनाय अरनि SDB साइ बाय आं कक सालायनाय अबना आं गाहामखाय तजन्त खालायनाय अना आं शास्ति मुलुगरिनाय जे फेरिनाय बरक जे दाइबार जे पापु कर्ण शास्ति से शास्ति करा रिनानि बागै आं कक सालायनाय जाम्पावार PS बाय ताइ चिनि SDB साइ बाय ने सिनेमा केयारि ani bumungkai Torun Deborma ang IMW ni President State. ओके